लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैलायबाय बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर मुलि बेफारि प्रेजेन्ट बेनारनिफ्राय बावखुंग्रि गाखोहैनो मुंनि मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन फावखुंग्रि अनसुमै बर' लोगोसे रन्जय ब्रह्म बिथांमोनखौ आरो बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों फुंबिलि बसुमतारी बिथाङा आरो करिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय ब्रह्म बिथाङा आरो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां बावखुंग्रि गाखोहैनो मिउजिक भिडिअनि शुटिंआबो अलरेडि जोब्बाय लोगोफोर। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ साननैसोनि उनावनो मुलि बेफारि प्रेजेन्ट बेनारनि गेजेरजों नुनो मोननाय जासिगोन। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना नायनो थाखाय बयबो नेना थायोब्लानो जाबाय। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ फावखुंगुर बिथां मेन्देला ब्रह्म लोगोसे ब्रिलिना मुसाहारि आरो लाइथुन नार्जारी केन्देला ब्रह्म बिथांमोननि फाव खालामनायावबो गुमैया एदावदों मुंनि मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों नन्दे बर' बिथाङा आरो डिअपिखौ खालामदों नायस्रां गयारि बिथाङा। लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां गुमैया एदावदों मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ लोगोफोर। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो थाबैनो नुनो मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोनाबो बे मिउजिक भिडिअखौ जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना नेनानै थाथ'दो। बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।